गासैबो सैथोआव थायो आरो फोथायोब्ला जोंखौ बे बुहुमाव रावबो बोखावनो हानाय नङा। हेलौ लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननि गेजेराव रन्जन दैमारि सारनि बागै आं आपडेट लाना फैदों लोगोफोर। माने भिडिअ बिराद इम्पर्टेन्ट जागोन दे, नोंथांमोना स्किप खालामालासिनो नायबाय थाबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव आङो बेखौनो बुंनो सानो दे दा माने रन्जन दैमारिखौ बयबो बावगारनाय बायदि जाबाय दे लोगोफोर। जों मानो बावगारनो रन्जन दैमारि सारखौ, नङा होनबा? बिथांमोना जोंनि बर' हारिनि थाखाय बेसेबांबा फाइट नांदों, बेसेबांबा दावहा नांदों, नङा होनबा? बिथांमोननि थाखायसो जों दिनै बर' हारिया जौगानाय बायदि जादों, नङा होनबा? जिखिनि मोनदों, जिखिनि मेडिकेल कलेज, जिखिनि जौगानाय बिटिआर एरियायाव, नङा होनबा? बेफोरो बिथांमोननि नाजानाय, बिथांमोननि फाइट खालामनायनि थाखायसो बेफोरबायदि मोनदों, नङा होनबा? दा आं थिग बिनिनो बागै एसे फंनैसो बाथ्रा बुंगोन। बिनि थाखायनो आं भिडिअ लाबोनाय जादों लोगोफोर। नोंथांमोना जुदि आंनि बे भिडिअखौ मोजां मोनोबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर, जाहाथे नोंथांमोननि अननायाव आंनि बे चेनेला एसे जौगानो हायो लोगोफोर, आंनि बे फिसा चेनेलखौ। दा बाथ्राया जाहैबाय लोगोफोर, जेब्ला मा होनो UPPL सरकार फैदोंमोन, दा UPPL सरकारा जोबनानै थांबाय 5 बोसोर जानानै। दा बिथांमोना पावाराव गैला, नङा होनबा? दा बयबो बावनानै थानाय बायदि जाबाय, नङा होनबा? ओमफ्राय बाथ्राया जाहैबाय लोगोफोर माबायदि होनबा, जेब्ला UPPL सरकार दंमोन, बिथांमोनजों मोनसे सुक्ति खालामदोंमोन जे बिथांमोना बे सुक्तिनि गेजेरजों उदां जागोन जेलनिफ्राय, NIA केस नांनायफोरनिफ्रायबो उदां जागोन गासैबो, नङा होनबा? बेफोरबायदि बाथ्रामोन। दा गैला, UPPL सरकारा जोबना थांबाय। ओमफ्राय दा नै मा होनोबा, जोंनि BPF सरकारा देग्लाय गोदान सरकार दाफिनबाय, हाग्रामा सार बिथाङा। ओमफ्राय दा बिथाङाबो मा स्कप लायो, मा राहा लायो बिथांनिबो दा लोगोफोर बाथ्राया जाहैबाय जोंनिया रन्जन दैमारि सारखौ जों जेरैखि जायाबाबो, जेसेबां जेंना जेंसि, जेसेबां खस्थ' जायामोन, नङा होनबा? जों बर' हारिया जेबो माने बिथांखौ बावनो हाया। बेनिखायनो जोङो बिथांखौ जेरैखि जायाबाबो सरकारखौ नारसिननांगोन, बिथांखौ जेलनिफ्राय उदां खालामनांगोन, नङा होनबा? मानो होनबा बिथांमोना एसेबां बर' हारिनि थाखाय खस्थ' खालामबाय, बेनिखायनो जों बिथांखौ बिदि गोरलै बावनो हाया, नङा होनबा लोगोफोर? आं बिनिखायनो जोंनि दानि बे गोदान सरकार हाग्रामा बिथांखौबो जों खावलायो, बिथाङा थाबैनो जोंनि आसाम स्टेट सरकारजों लोगोसे भारत सरकारजों बिथाङा दिल्लीयाव रायज्लायनो नाजानांगौ। बिथांखौ जोङो NIA केसनिफ्राय थाबैनो उदां खालामनो थाखाय आं बेखौनो खावलायो। जोङो बिथांखौ बावनो हाया लोगोफोर, ओरैनो, नङा होनबा? बेसेबां बिथांजों थानाय गोबां केडारफोर दङ जेराव जोबजानाय, बिथांमोननि न'खरफोरा माबायदि हालोदाव जानाय दं, बिथांमोननि हालोदा, न'खरफोरनि हालोदखौ साननानै नायनांगौ, नङा होनबा लोगोफोर? बिथांमोननि न'खराव दा सरकारफोरा माबायदि अनसुंथाइ होदोंना होआखै, बिथांमोननि न'खराव बेसेबां गोरिबफोर दं, नङा होनबा? गासिबो गोरिब न'खरनि गोजासो, नङा होनबा? जों बर'फोरा एसेबां बिदि धोनि नङा, न'खरफोरा आलो दैलो बा एसेबां जौगानाय न'खर नङा, नङा होनबा? बिथांमोनाबो गोरिब न'खरनि गासैबो। बेनिखायनो जों बिथांमोनखौ थाबैनो उदां खालामनांगौ आरो बिथांनि गासैबो बि केडारफोरखौ न'खरफोराव नायहैनांगौ, जाहाथे हेल्प होनांगौ लोगोफोर। आं बेखौनो खावलायो। थेंक इउ।